मन्दिर होनबोलाथ' आसलते गावनि नागिरनाय बुस्थुखौ नागिरनासो फैदो बेयाव तारमाने जाय मानसिया इतिमध्ये गावनि परियाला मोजां जादो बेखौ तारमाने प्रमाण मोननानै बिसोरो गाराखै आरो बिसोरो तारमाने बरमायावथ' अनेक मन्दिर जोङो बे मन्दिराव आगोल खुलुमना थांनानैसो बेलेग मन्दिराव खुलुमहैयो आरो बे माने बिराद गिदिर माहात्य आरो गावगाय जुदि मोनामोनबा बे बाथ्राया तारमाने ओंखारामोन आरो बर माने अनेक प्रफेसार माने आईएएस अफिसार आइसलाइनो एसीएस अफिसार बेबायदिनो परियाला तारमाने बेयाव फैनानैसो जाफुंनाय बेबायदि बुंनाय तारमाने जों मोनो आरो बे मन्दिरा मा सल'गासिनो मन्दिरा एक्चुअली मन्दिरा आबिष्कार जादोंमोन 1714 तारमाने बेयाव माने ओंखारदोंमोन आरो बे अन्थाइनि मुर्तिथ' बेनिफ्राय बेखौ राजा आहम राजानि राजा शिव सिंहआ मिथिनानै बियो 1740 फैनानै बे मन्दिरखौ गायसनफैदो आरो बे थिंसायला मोनसे होनानै गायसनदो बेनिफ्राय 1744 रायजोफोरा जिथिया राजा फैले होनना मिथिबाय रायजोफोरा बयबो फायनानै हांगो दोंगो खालामनानै बेखौ रायजोयैनो खुंनाय जाहैदो आरो बेनो आरो बाथ्राया देग्लाय बोसोराव मा हाबाफारिफोर लानानै जोंनियावथ' देग्लाय हाबाफारिया अनेक हाबाफारि लादो तारमाने मैयानिफ्राय जाजेनबाय बेयो सस्ति होनना बुङो बेखौ बेलबरनबो बुङो सोरबा सोरबि गामिनि मानसिया गन फुजानि गन होनना बुङो बैयाव मैया बेलबरन माने बेल बिफां बरियाव बोलि होनानै मन्दिरखौ बरायना लाङो मोदायजोखौ बरायना लांनानै बेयाव स्थापन खालामहैयो खालामनानै खुलुमनाय जायो आरो बेनिफ्राय दिनै सप्तमी ओमफ्राय अष्टमी नवमी खालि मोनायाव एकदम बिराद माने बै ओरैबायदि फुजा जायो बेयाव तारमाने माइरं जिथु खुलुमनो लाबोयो मानसिफोरा बे माइरंखौ इयाव दोननानै खुलुमहैयो ओमफ्राय बे माइरंखौ रायजोनो सारना होयो ओमफ्राय गाव मानसिया गावनि परियालनि मंगलनि थाखाय माने बेखौ लाना थाङो हाजाव लाना थांनानै माइ बाख्रियाव दोनो बा माहादोआव दोनो बेबायदि तारमाने माइनाव हुथुमना लाङो आरो बेबायदि माबा दङ ओमफ्राय बे दशमी खालि फुङाव 7टा बाजियाव बे मन्दिरखौ जोङो मन्दिरनि सामग्रिफोरखौ फाहायहरो तारमाने दशमी खालि फाहायनाय जायो नालाय बेलेगफोरा प्रतिमाफोरखौ बेलासे फाहायो जोंनियाव बे अन्थाइनि मुर्ति जाहैबाय नालाय बेखौ फुङावनो बाहायो आरो ओमफ्राय फुजाया नवमी खालिनो हराव जोबो आरो देग्लायनि प्रग्राम हिसाबै सस्तियाव मैया थांबाय गथ'फोरनि कम्पिटिसन माने बे बादायलायनाय मोसानाय ओमफ्राय दिनै बिहामजो मोसानाय दङ खेराइ दङ बेनिफ्राय मोनायाव हारसा थियाटार मोनसे दङ गुबुन ओमफ्राय गाबोनो बेयाव आरो खेराइ थागोन सानसेया ओमफ्राय गाबोनो बर' थियाटार मोनसे दङ बेबायदि प्रग्रामा दङ गाबोनो मोननै समाव बलि होगोन तारमाने सन्ध्या पुजा होननाय मोनसे दङ बेखौ तारमाने मोनाबिलियाव होयो आरो सानाव मोनसे होयो दिनै सानाव मोनसे होगोन आरो फुजाया बलिया दिनैनि समाव जों नुनो मोनदों जे बोलिनि हेंथा खायसे जायगायाव खिन्थु बेयाव बोलि होयो बेखौ लानानै नोंथाङा मा तारमाने बोलिनि हेंथाया गावनि बाथ्रासो आरो सोरबा बोलिनि हेंथा लानानै गावगाय फुजियो जोंनियाव जे मानाखा गैया आरो सोरबा जुदि गावगायखौनो सानोबा आं बोलि होनानै परियालनि मंगल खामानि मावगोन बा बेयाव लाबोनो हायो आरो बोलि होनो हायो आरो मन्दिरा साधारनते पाब्लिकनि थाखायसो पाब्लिकनि मंगलनि थाखायसो पाब्लिकआ जुदि खान्थि मोनोबा मन्दिराव फैनानै बे मन्दिरा तारमाने बहुत माबा जायो आरो साबायखर जायो आरो बेबायदिनो आरो बे मन्दिराव जाय माने गाबख'दो बेखौ तारमाने मोनदो होननानै जोंहाबो फोथायनाय दङ आरो जायहा खान्थि मोननाय बिसोरबो बुङो आरो बेनिखायनो बे मन्दिरा बिख्यात मन्दिर बेसेबांसो सिबियारिफोरा बेवहाय जमा जागोन सिबियारियाथ' दिनैथ' नोंथांमोना नुदोंआनो आरो बे सिबियारिफोरा दिनैथ' 8-10 हाजारसो जाहैगोन आरो मोनायालागै आरो गाबोन दोङो ओमफ्राय समफोर शुक्रबार नवमी खालि हराव ओरैबायदि मानसि जायो सासे बेयाव आगान होनायनि जायगा गैया जायो आरो ओरैबायदि मानसि जायो बेयाव जाय फैयो माने लोमस्रावजोबनाय जायो आरो मानसिया बे मन्दिराव खुंग्रा माबा मोनसे फिथाइ मोनलाङो ना फिथाइखौ थिग माने इसोरनि फिथाइखौथ' लोगो मोना इसोरनि फिथाइखौ लोगो मोना नालाय फिथाइखौ तारमाने मोनथो होननानै खुलुमनाय जायो आरो जाफुंसार जानाय प्रमान दङ बे जाफुंसार होनाय प्रमानखौ आङो मानसि जुदि सोंनो लुगैयोबा आं थिनहरनो हायो आरो बे मन्दिरा इमान बोसोर 311 बोसोर जाहैबाय 311 इयार्स माने जाहैबाय दा सोलिबाय थादो बे मन्दिरखौ
जोङो रायजोफोरनि फैसा जि दान दक्षिणा मोनो बिदिसो मावबाय थादों सरकारा बिखेखै बिटिएडि सरकारनि मुरब्बी मानसिफोरा इयाव लिंबाबो फैया जोङो प्रमद बर'खौ बिथांखौबो लिंदोंमोन खेबब्रै थांनानै लिंहैदो खेबब्रै थांदो माने बेनिफ्राय जोङो थांनानै बिथाङा फैगोन होनना बुङो फैयाखिसै ओमफ्राय दिनैबो दङमोन माने बिटिसिनि चिफ हाग्रामानि प्रग्राम मोनसे बिथांमोना लाइजामाव मोनदो बिटिसिनि चिफ प्रग्राम हाग्रामा माने महिलारिया दङमोन खिन्थु माने दुर्भाग्य जोंनिनो बिथाङा बेस्थ' जाहैबाय देग्लाय दा जि गोदानै रायजो खुंगोन बा राजानि माबा जागोन शपथ लागोन बेनि बेस्थ' जाहैबाय बेनिखायनो फैनो मोनाखिसै आरो बेनिखायनो आङो आखा खालामो नोंथांमोननि जरियते मोनसे माने खुलुमनाय बुङो बिनिफ्राय माने बिथांमोना फैनानै जोंनि बे मन्दिरखौ डेभेलप खालामनायनि कारणे नाजाबा जों बिराद मोजां मोनगौमोन आरो बिथाङा जुदि निजेनो नायनानै थाङोबा माने मोजां मोनगौमोन आरो जोङो देग्लाय चिफ मिनिस्टारनि खाथियाव थांदोंमोन माने बै खबाफोरखौ बायला जिला खबाफोरखौ माने माबानि थाखाय मोनसे अनुदान मोननायनि थाखाय खिन्थु फोसाबनो थाखाय बे चिफ मिनिस्टारा बुंदो जोङो थारमाने होगोनसो बुंदो माब्ला मोनो बेबो मोनसे बाथ्रा बिनिखायनो जोङो थाबैनो लुबैयो माने बर' बिटिआरनि बा बिटिसिनि चिफ बा एक्जिकिउटिभ अफिस माबाया इएमफोरा फैनानै जोंनि बे खामानिखौ जुदि जाफुंसार होयो जोंनिथ' बे बेक्तिगत अनुस्थान नङा रायजोनिनो अनुस्थान रायजोआ फैनानै गावनि जिहेतु लुबैथिखौ मोनो बेफोरबो आरो मोजांसिन साबसिन मोजां मोनगौमोन आरो बेनो बाथ्राया आरो डेभेलपमेन्ट खेत्रआव माने बे पुरानस्रिपुर देवालया जों सानबानि हाबाफारि लानानै जोङो खुंगासिनो दङ दा जोङो गिबि सान हिसाबै जोंहा मैया थांबाय दिनै आरो गाबोन आरो समफोर दंबावो जोंहा अक्ट'बरनि 1 तारिखै बाक्सा जिल्ला बिसानि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएसननि गेट टुगेदार लानाय जादों बेखायनो आङो आसा खालामदों जोंनि बाक्सा जिल्लायाव जेसेबां महरगिरि एक्टर एक्ट्रिस बिथांमोन दङ जाहाथे अक्ट'बरनि 1 खालार खालि फुङावनो गाजा गोमजायै गासैबो नुजाथि फैनानै गासै रायजो राजानि गोसोखौ सुग्लाय फैयो आं बेखौ बिसानि आफादगिरि जानानै आं खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों।